उदालगुरि जिल्लानि माजबाद खोन्दोआरि हाग्रा बिफाना फिन सालान गैयै बालाजों बुंफबनाय गंसे डाम्पारखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्ला हाग्रा मावख'गिरि जयन्त कुमार ब्रह्मनि बिथोन बायदियै माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'नि हाग्रा मावफारियाफोरनि मोनसे हानजाया उदालगुरि जिल्लानि रौता ओनसोलाव सालान गैयै बाला अन्थाइ रोगानाय डाम्पारफोरखौ नागिरना मोनो। हाग्रा बिफाननि मावथिफोरा सिग्रोमनाय समाव रौतानि लाइलांपारानिफ्राय AS25FC 0206 नम्बरनि बालाजों बुंफबनाय गंसे डाम्पारखौ बोखांनो हायो। हमजानाय डाम्पारखौ उनाव माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाबोनाय जादोंमोन। दासान्दि सालान गैयै बालाजों बुंफबनाय डाम्पारखौ माजबाद ओनसोलारि हाग्रा मावख'आव लाखिनानै दोननाय जादों।